दिनै जोङो गुवाहाटीयाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' बाथौफुरिनि समाज थुनलाइ आरो हारिमुआरि मावथांखिसालियाव बर' हारिनि जि मोनसे माहारियारि गिबि मुंख्लंफोर रमान हांखोनि जि सोमावसारनाय बेवहाय मुंख्लं जादों बिथांमोनखौ गोसोखांनानै जों दिनै बेवहाय मोनसे मिरुयैनो मोनसे हाबाफारि खुंदों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो खुंदों। नाथाय जोङो गुवाहाटीयाव जोंनि जिहेतु बेवहाय मोनसे मिरु जायगा बेवहाय जों बेखौ खुंदों आरो बेजों लोगोसे जों मैयाबो मुंख्लं बिहुराम बर'नि जि थैनाय सान बा मुंख्लं सान बेखौ जों फालिदों आरो बेवहाय दिनै जों गोबां आलासिफोर जों मोननो हादों आरो बेखौ खुंनायनि गिबि जाहोनानो बेनो जाहैबाय जे जोंनि हारिनि गेजेराव जायफोर बिर जोहोलावफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनाया, बिथांमोनखौ सिबिनाया, बिथांमोनखौ अराय सम मान होनाया जोंनि मोनसे बिबान आरो जों बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंहा बेवहाय मैखोम बिबान दङ। आं दिनै बे गोथार सानजों लोगोसे बेखौबो खावलायगोन जे आसलते जोङो मुंख्लंफोर होननानै बुङोबा जोंनि गासैबो मुंख्लंफ्रा जोंनि मुंख्लङा जोंनि नोंसोरनि बिसोरनि थाया। गासैबो जिहेतु मुंख्लंफोरनि जि थांखि बे जाबाय बर' हारिखौ दानायनि थाखायनो बिथांमोना मुंख्लं जादों। नंगौ मोनसे समाव मानसिफोरनि साननाय फोथायनाय बेफोरो गुबुन गुबुनमोन, नाथाय जों दिनैहाय नुनो मोनो जे जायफोर मुंख्लं जालांनायनि जायफोरनिखि सानस्रि बिसोरनि गुबै थांखिया जाबाय हारिनि थाखाय खामानि मावलांनाय। बिथांमोना रमान हांखोनि थाखाय मुंख्लं जादों। बे अकल हांखोनिल' नङा, बियो बर' हारिखौ दाजेननाय बर' हारिनि जि मोनसे फाउन्डेसन होननानै बुंबा बिथांमोनानो खालामना गालांदों। जों बेनि उनाव गोबां जों मुंख्लं मोन्दों। जोङो BLTनि मुंख्लं मोन्दों, NDBनि मुंख्लं मोन्दों, जोङो गुबुन गुबुन बिदिनो मुंख्लं जों मोन्दों। जोङो सुजित जोंहा नार्जारि बिथांखौ जों मोन्दों मुंख्लं हिसाबै। दा बेबायदि गासैबो मुंख्लंखौ सिबिनाय, बिथांमोननि न'खरा जाहाथे जेबो खैदां खैफोदाव गोलैनो गोनां जाया बेखौ खबर लानायनि दायित्व खिन्थु जोंहा दङ दिनै। आरो आं सानो जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो नैबे जिनोखि रमान हांखोनि सोमावसारनायाव 1974 मायथाइयाव जायफोर मुंख्लं जादोंमोन 12 बिथांमोननि न'खरखौ जोङो हानायमानि जिल्लाखौ लाफानानै मिरु थुनलाइ आफादा नैबे मासाव हायाब्लाबो जों फैगोन मासाव जों गिदिंनो थाखाय जों नाजागोन। बिथांमोननि न'खरा मा अबस्थायाव दं बेखौ जों खबर लागोन। मानोना आं दहायनो बुंखादों जे बिथांमोननि जि बावसोमनाय, बिथांमोननि जि सुप्रिम सेक्रिफाइस, बे गोरलै बाथ्रा नङा। सुप्रिम सेक्रिफाइसखौ गासैबो मानसिया खालामनो हाया। दा बेजों लोगोसेनो दिनै जोङो गुवाहाटीयाव जि हाबाफारि खुंदों बेवहाय बिराद मोजां मोजां आलासि जोंहा सौफैदों। नोंगौ जोंहा बिटिआरनि चिफ सारा सौफैयाखै, नाथाय बिथाङा गावनि थान्दैखौ हरदों। जोंनि UG ब्रह्म सारा सौफैयाखै, नाथाय जों बिथांनि जायगायाव गुबुन मानसिखौ होनानै जोङो जोंनि हाबाफारिखौ जों बेखेवदों। बेबायदिनो जों गासैबो खामानिखौ दिनै खालामगासिनो दङ। बेवहाय जोंहा गुवाहाटीनि मुलुगसोलोंसालिनि जोंनि गेदेमा आलासि बिथांमोना सौफैदों। जोंनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंनि खन्थाइगिरि बिथांमोना सौफैदों। जोंनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय आलासिफोरा बेवहाय सौफैदों। फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बेवहाय सौफैदों। थुनलाइ आफादनि आगोलनि बिबानगिरि बिथांमोना सौफैदों। जोबोद समायना जादों आरो बे हाबाफारिखौ बेखायनो जोङो दिनै खुंदों जे गुवाहाटी बायदि जायगायाव आरो मोनसे जोंहा आंखाल फैदों जे बर'फोरनि गेजेरावनो बर' रोङै मोनसे थासारि फैदों। नाथाय बियो मोनसे एवारनेस लाबोयो। बे थांखिखौ लानानै जों गुवाहाटीयाव एसे गिदिरै बेखौ खुंनाय जादों। दा गुवाहाटी बायदियाव जुदि बर' रोङा जालाङोब्ला बेयो जोंनि थाखाय एसे साननो गोनां जायो। बिजोंआथ' खैफोदाव गोलैखाबाय, नाथाय बिजोंजों लोगोसे जोंहा बिजों गैयाब्लाबो जों रावखौ लाखिनांगोन। बिनि दायित्वखौ जों गावनो लानांगोन। जोङो आसाम सरकारजों जोंनि फरायसालिफोरनि जेंना जेंगोनाखौ लानानै जों सावरायबाय थादों, जों खामानि मावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद जों एखेबारे जिरायालासिनो जों खामानि मावदों। माखासे खामानिखौ मालाबा समाव जों गुबुन गुबुन मावदों, नाथाय जोङो हानायसेबां हारिनि सार्थआव जोङो जयै मावनो थाखाय जों नाजादों आरो बे जोंनि मोनसे थांखि। बेखौ लानानैनो जों आवगायबाय थागोन। बर' बिजों थांना थानायखौ लानानै नोंथांमोना आथिखालाव माबायदि खामानि मावदों? जोङो थांनाय 29 आगस्ट खालि आसाम सरकारनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों सावरायदों आरो बेवहाय जोङो गोबां बिथांनो माखासे जोंनि बिजोंजों लोब्बा थानाय, जोंनि फरायसालिजों लोब्बा थानाय, जोंनि रावजों लोब्बा थानाय माखासे आयदाफोरखौ जों बिथांनो गथायदों, जों बिथांजों सावरायदों आरो बिथांनि जि मोनसे जोंनो जि मोनसे एसुरेन्स होदों बा बे सावरायनायनि फिथाइया जोबोद मोजां होननानै आं बुंगोन। जोङो बेजों
सारा आसामावनो BTCल' नङा BTCनि बाहेरावनो बा BTRनि बाहेरावबो जोंहा बर' बिजोंनि सोमोन्दै जोङो बर' बिजोंखौ माबोरै लाखिनांगौ फरायसालिखौ बोरैहाय लाखिनांगौ बेनि सोमोन्दैबो सावरायनाय जादों आरो बिनि अनगायैबो जोङो मैया आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजोंबो सावरायनानै जाहाथे एइबारनि जायफोरनाखि हायार सेकेन्डारियाव एडमिसन लाबाय बर' बिजोङाव बिसोर जाहाथे आनजादाव जेबो खैफोद जाया जेबो उसुबिदा गोलैया बिनि थाखायबो जों मैया सावरायदों आरो मोनसे जोंहा मास्टार प्लेनबो बेवहाय जादों जोबोद मोजां फिथाइ जों मोनगोन माखासे जेंनाया थाबावगोन बेखौ जोङो समजों लोगोसे जों फोजोबनो थाखाय जों नाजागोन आरो बे बेलायाव जोङो मालाबाबो माने जों जिराया जाय बिथांमोना हांखोनि मुङाव मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ मान होनानै बेसेबांसिम मान होदों दानि सरकारफ्रा दाबा गोदोनि सरकार दानि सरकार होननानै आं बुङा नाथाय जों मिथिनायाव आगोलनि BTC गभर्नमेन्टनिफ्राय मुंख्लं नखरफोरनो 1 लाख खरि होनायखौ जों मिथिदों जोङो बिनि उनावहाय बिथांमोननि नखरा मा अबस्था दं गैया आं दहायनो बुंखादों जे जोङो थांनानै खबर लागोन माब्रैहाय बिथांमोनहा जाहाथे माने हारिनो माने देरसिनथार बावसोमनायनि मोनसे नखरनि मानसि हिसाबै सुबुं हिसाबै माने जाहाथे बिथांमोना दुखु खस्थ' सैनो गोनां जाया जों बेखौ एसे नोजोर होगोन जों हानायमानि आरो जों सरकारनो खोन्थागोन नाथाय जों मिथिनायाव जे बियो BTC सरकारनि दिनाव माबा मोनसे होदों बेखिनिखौ जों मिथिगौ